दाबो जागायजेना भट होनायानो इदिबालाय मोनालायगोनलाय गैयालै हराव अबस्था गैयै लोंदों आसोलफोरा बेखायनो थाब सिखारनो हायाखैनो रखम लाइनाव बेसे गोबाव नांगौबा नांगौबा जों जायो मिटिङोना मालायफ्रा लिडार जागोन ओमफ्राय जोंहा थै आरे गुसिंग्रा बेनोथ'ब्रा दिनै राजनिति लिडार सायख'नायनि राइट टाइमा गावनि बेसेन गोसा भटनि पावारा दिनै जोंनि आखायाव जोंनाथ' सिन्था गैयालै ओरैबाबो बिपिएफआ देरहाखागोन नै UPPLआसो सरकार दाबावगोन नायबाय था दिनै राजनितिनि फाइनाल एग्जाम जानो थांगासिनो आरो बे एग्जामनि कुइसन पेपारानो जागोन बेलट पेपार आरो बेलट बक्स आरो बे फाइनाल एग्जामाव जोंनि BPF पार्टिनि सिलेबासासो फैखागोन बयबो फरायनाय फैखादों जोंनि UPPL पार्टिनि निउ एडिशन बिजाबनिफ्रायसो फैगोन बेखौसो फरायना फैदों रब्रा नोंसोर आंखौ नायबाय था आं बेलट पेपारखौ दांबानो 500 जननि भट होनाय खालामगोन उनाव टेक्न'लजि दिहुनगोन मिथिबाय अट' साबमिट भट माने आरे मा सानदों आंखौ आं मेगन थिबायबानो अट'मेटिक भट होनाय जानाय खालामगोन आं देनां टेक्न'लजि दिहुनगोन बाद होलाय नोंसोरनि फाटा लेक्सार साला रायजोफोरा नोंसोरनि गोदाव सोराव बाथ्राखौ खोनासंबाय थानांगौ नामा दुगानिबो सिमा थायोब्रा भट होनो फैनानै गोदाव सोराव बखिबाय थायो नालायब्रा नेक्स्ट बोरो बुस्थुआ माबाया बबाव होनांगौ आरे ओरै थांग्रो सोर सासेनावबा आइडिया हर आइडिया मानि आइडिया नांगौ सार सिखाव खावनायनि आइडिया ना हिनजाव फटायनायनि आइडिया ना भट होनायनि आइडिया आरे आइडिया नङालै नोंनि आइडि माबाया भटार कार्डआ हर आंलाय दहायनो बुंबानो जायोना सार 205 सान होयो सार सुहिना सिगनेसार होनांगौ मा सुहिना सिगनेसार बेलाय सुहिबो नाङा सिगनेसारबो नाङा नोंनि नामखौ लिर एखे खथा होनो खथाथ' कि सुहिलै बोरबो रोङाबा कि सुहि रेसपेक्टनि बाथ्रा दंलै इमान रोंथारै नङा आंबो दाला सिखौनो एथ' गोलाव फोनना हरबाय दा हुख'लाबायनांसिगोन आरो बोसोरबानि उनाव दिनैसो भट होनो मोनसिगोनलै रखरा सार दिनै मोनायाव आङो सिमावनो भट होनाय नुखादोंमोनलै होआबाबो जासिगोन नामाब्रा नोमफाया खोथानो बे सिमांनि भट होनाया जायो नामा बबेयाव थुनांगौ जाखो बबेयाव होनो बबेयाव नांगोलाव थुना होआसोल नांगोलाव बिदि बुंनो मोना बिदियाव रेगिं जायो रेगिं है साला बबेयावबोसो थुफ्लांबाय सारमोन मिस्टेक जाबायलै मायाबा थुनांगौ मायाबासो थुफ्लांबाय गोदान थुफिननो हागोन ना हाया बिदि इनभिलेट जागोन जेराव होदो बेयावनो जाबाय होदो सार खेबसे सान्स होदोब्रा मालाय नांगोलाव थुदोंमोन खोमा ट्रेक्टरावसो थुफ्लांबाय खोमा खेबसे सान्स होदो बिदि हाया बुरबक लस जाबायलै बाला हरदो माखौ हरनो आरे बेलट पेपार हरदो सिहाय फोनबाय दा बाराद्राय फोनना हरगोन होननानै न'आवनो फावथेन सिहायखौ फोनना फैखादों आं न'आवनो फावथेन सिहाय फोनना फैखादो हाव माथो एबार हारम'नियाम बायदिया नङा मा हारम'नियाम बायदि माबायालाय बै दामग्रा माबा किबर्ड बायदिया सेरना होबानो टिट होनलायग्राया EVM मेसिनखौ होनदोंलै सार इयो बे EVM मेसिन नङा जाबा नों जायनाव भट होगोन बै बेलट पेपाराव थानाय बै सावगारियाव नों बै स्टाम्पखौ थुनानै बे बक्सआव सोना होबानो जागोन आच्छा दा होमबालाय नांगोला जोंना नांगोला नै सिम्बलखौथ' मोनबायमोन र' नाथाय हाग्रामा लान्थासारनि सावगारियासो गैयासे बुरबक बिजाथिनि फट' गैया बेहाय बै सिम्बलावनो थुनानै होबो ओइ रखमसो होमबा बुस्थुथु जै नांगोलनि जै ट्रेक्टरनि आरे नोंसोर याव भट होनो फैदों ना इलेक्सन केम्पेइन खालामनो फैदों माथो सारालाय होमबालाय मारै गाख्राव लानायखौ जेबो बुंनो हादिया 108 मा 108 बिलाय आं जेबो जायाखै आरे जाबागथ' जों नोंनि इपिक नाम्बार सिरियेल नाम्बारखौसो गाबज्रिदों सार मोजाङै होलै सिखौ मोजाङै हो ओमफ्राय खारगोन ना खारायो पारमानेन्टसो नामाब्रा खारोलै भट होफेराखै नामा नोङो नङा माने पारमानेन्टबा आंनि गार्लफ्रेन्डनि नामखौबो लिरना हरखादोलै टेट' जाखानाय बायदि आंना गार्लफ्रेन्डआ हाजोआव मिलायगोन इयो आरे यार जों नोंसोरखौ टेट' थुनो फैयाखै ना इयाव हैदो माबार भटआ अके सारमोनलै गासिनावबो स्टाम्पखौ थुना होजोबा मा जागोनलै रेजेक्ट जागोन इनभिलेट जागोन थुना बिदि मोनसेयावल' थु रेजेक्टबो जागोन इनभिलेटबो जागोन होमबालाय राउन्डबो होलालां फिक्सारनि गेजेर थुना होजोबनोसै आं आरे बायदि राव होनो बेयाव मोजाङै थुलै भाइ एसे मोजाङै थु सार नोंसोरनि बायदिबा बबे पार्टिया देरहागोन बादिलै नोंसोरनो बुंदोलै नोंसोरनि बायदिनो थुरानोसै आं आरे जों जाबाय सरकारनि मानसि जों बेफोरखौ बुंनो खोथानो हामा मा हामायलाय मोना बुंब्रा मोना एहे बुरबक बाव थुबावनांगौब्रा आंलाय नांगोलाव थुबाबो बिसोरबा मोजां खामानि मावगोन ना मावा ट्रेक्टराव थुबाबो बिसोरखौबो बारा फोथायलायलांलां गोनो गोथो जाजोब्बायलां आरे थुदोलै जेराव थुयो थुदो जोंहा गोबाव जागोन मोनाहैगोन अलाय साना मोनाखै आंबा बबाव होनो जादो नोंहा न'आव सानना फैखानो हाया नामा बबाव होगोन हा दे होदो माबार दे नों होआबाबो लस जाया दे नोंनि मोनसेल' भटआ लाब जाया सारमोन बेनो नोंसोरनो खोथादो बबे मोनसेया मोजांसिन जागोन
नोंसिनि बायदि होनसै आं 5 बोसोराव बहा थैना थाहैनाय नों हा 5 बोसोराव बहा थाहैनाय मोजां गाज्रि नोङो सिगांनो सायख'नो हाया नामा हा सोर मोजां गाज्रि बबे सरकारा हा कम्पानियावसो थाहैदोंमोनलै आं साननैसो ट्रेक्टराव हो गुसिंग्रा ट्रेक्टराव नांगोलाव होलै गुसिंग्रा जोंहा नांगोलाव ओइ नोंसोर मा हाल्ला खालामदों बेयाव हा बिदि बुंनो मोना बेयाव होनबा माने रिगिं बेलाय हा माने रिगिं सोलिया दै बेयाव सोलिया दा मोदला नों फट' गोमाय थांसो मा मोनफैदों बेयाव लेनो आरो सामथाय जादों बिदिया दा लामायावसो मोनगोन नोंसोरो बायलां जिखुनु मा मुं थरायना माबा मुस्रि सामथाय दैमारि 84 सिगनेसार हो बेयाव सिगनेसार बै स्कर बायदि जाग्राया आरे साइन हो आं माने जायो नालाय एसे थाब फैदो गोसोआव नोंनो इंखौ एसे गोलावैनो होना हरनि आं नों खेबनैखौथ' होफैनो बानाय ओइ सामब्राम अफिसार साला पइन्टिं फिंगाराव होनो गारै माबा मिडिल फिंगारावसो होना हरबाय दे जायो हैदो सारमोन आं सासेयानो साथामनिबो भट होनो हागोन ना आंनि गार्लफ्रेन्डनिबो होनांगौमोनलै ओमफ्राय हिनजावाबो फैनो सोलाबासै आंना ओमफ्राय गथ'आबो फैयासैलै ओहो सासे मानसिनि थाखाय मोनसेल' भट नाथाय आं हिनजावा फैनो सोलाबायसै सार गार्लफ्रेन्डआबो एसे बेस्थ' दं फिसालायाबो फैनाय जायासै आं एके लगे ज' जाजाय ज' होखानोसै नामा ओंखारनानै बिदि मोना बा बेनासो हिनजावबो दङ माबा गार्लफ्रेन्डलायबो दंबावोनो आं बेफोरखौ मा खोनागो प्रभु आरो मिसिना एबारनिया आपेलनि ना एन्ड्रइडनिलै अरे यार इभि मेसिनसोलै मा एन्ड्रइड माबा आपेल बेलाय नों बे थां बे लट पेपारखौ लानानै बेयाव स्टाम्प दं बे स्टाम्पखौ थुनानै बेयाव सोहरना हैदो खैबार नांगोन नोंसोरखौ आतसा दा औ ट्रेक्टरनियालाय मा सिम्बला मोले मोलेलाय सारमोन ट्रेक्टरना मा सिम्बला मोले मोलेलाय ओमफ्राय नांगोलनियाबा मा एसेबां ख्रा सारथ' खालामदों नामाब्रा नोंसोरलाय बोरायफोरा नुनाया नङा माथो बिदिबालाय जोंलाय बेफोरखौ मा मिथिगौ हजों गुदिनिफ्राय जि फैदों जों बेखौनो होदों सारमोन नोंसोरो एसे UPPL जों सापर्ट होब्रा सारथ' खालाम आरे UPPL देराबानो जों नोंसोरखौ इलेक्सन कमिशनार बायदिसिना खालामजोबगोनलै BPF देराबा जों नोंसोरखौ डिपुटिसि बायदिसिना बानायजोबगोन BPF जों एसे सारथ' खालाम ओइ फट' होखानाय मानसिया मा मोनफैबाय थादों बेयाव हा केमेरा साफा जोबना लाखाबाय जों हले खिन्थु एसे गरबर खालामानो नोंसोरखौ जोङो जेलनि गुन्दै मोनजाजोबगोन माबायदि इलेक्सन सेन्टाराव मोनफैगोन जोंलाय एसेबां जाम्बा जोमै दै सारमोन आं आंनि बिलट पेपाराव आंनि नामखौबो लिरना हरफानोसै खोमालै बापा हारे स्टाम्प थुना हरबानो जायो नोंनि नामखौलाय मानो लिरना हरनांगौ जाखो नङा माने आं नाम लिरना हरफाबासो इसोरो भट जानाय समाव आमुगा होमारदो दे होननानै एसे मिथिमारगोन ना इसोरो होदोंबाबो फोथायाबो जानो हागौ ना खमसे खम प्रुफथ' मोनगोन ना नाङा लिरनाङा नांगौ जायोब्ला नों केमेराखौनो साफायना ला ओमफ्राय केन्डिडेटनो देखायथां नोंथाङा मा जानला मोनला बुंहरबाय थायो गाइडलाइनावथ' बिदि केमेरा साफायनाय एलाव गैयामोन ना आं मा खालामनांगौ होमबा हो आं मा खालामनांगौ मोसौ गोथै नुवाखै प्रुफ लांबाय थानो नागिरनायखौ जै परिबर्तन सरकारनि हिनजाव सानै साथाम लानो हानाय स्किमल' होथोंसैलाय प्रमद बर'आ फाग्ला मानसि दंलै बे जायगायाव सारमोन एसे मोजां थाल ला जायगाया एसे सेन्सिटिभआनो एसे मोजाङै दै बेसेबांसो थांखो भटआ आंनाव मानो सोंदो नोंसो हिसाब लानांगौ दा बेफोरखौलाय आरे नोंनिसो खामानि बेफोरो आरे नोंनिसो खामानिलै नोङो थार्ड पलिं अफिसार नङा नामा ओइ मिथिलायलांनां रखरा बारा हिसाब लालायलाङासै आं बेफोरखौ थैबायलै रखरा दा हिसाब खालामनायाव गरबर जायाबानो जाबायलै सारमोन हाबनो हासिगोन ना भट होनो फैनाया बिदि लान्थियै फैदो गस्ला गानबोनो हाया नङालै मानसिया मोसौ गुमनो थांनाय बाजिनो डाइरेक्ट भट होनो फैखादों खोमा मोखौ कि जानायफोर जाताते ताकुते बुंनायाव आं एरखमनो लान्थि थाखायो आनाम नायना लाना नामा इ भटार खातावनो दंखायो दख 216 बडिखौ देखायनो लान्थि खुबोआखैथ' ओरै नङाले मानो रे खाता बुङो दे हैदो सार हिरि भट मारिखांनायनि उनाव रिफ्रेश अपसन दंना गैयाले बेयो इभिएम मेसिन नङा बेलट पेपार माबा बेलट बक्ससो होमबा इभिएम मेसिनाव थायो नामा होमबा सार आरे यार थायालै हिरि सार आङो खानैनियावबो डाबल टुना होबा भटखौ मारिना होबा खानैनियावबो भट होनाय जागोन नामाले नोमफाख्रानाय सोरबा बिदि डाबल होयो नामा थांदो भट होदो आङो सोंदोसोलै मानो रे आमा खोथा बुङो मेक्से न'नि मानसिफोरा मायाव टुनो होदोंमोनलै मेक्से बावगारबाय दस' आङो हिरि सारमोन पार्टिनि सिम्बलखौ माबा हिरियाव वालपेपाराव लाबोनाय जायासै दखले आङो बयाके बावबाय दखले मुराव होनो माबोरै जाबाय दस' आरे भाई पार्टिनि सिम्बला बेलट पेपारावनो दंखायो थुना हो सारमोन मिथिगोन ना आंहानि लोगोफोरा ट्रेक्टरनिबो नांगोलनिबो गोजा मिथिगोन ना मुवानो माबोरै जायो मिथिगोन ना
맥세 뭐네 파티어브 나이로컴네 뭐네어브 뚜나는지 나마 뭐네어브 나이니 투낭하네 비디 내로컴 말라 뚜는지 양만세 맥세 땡토라 뚜는 나마이네 맥세 난글라수 뚜블랑 나이도걸레 삼배 미디바 부액데 달리그니에 फैदो फै थुफ्लांबाबो जेबो नंला होना फैदो सार वाइट नार दं नामा ने गोमोरना होफिननि आं बाङाय नांगोलावसो तुब्लांनाय रखरा आरे यार बिम्बा होमवर्क नामा हो होमवर्क खोमोरलाय माबालाय खालामनो हो बे फैदो फै जाबाय फैदो नांला सारमोन माबाखौनो हिरिखौनो हरदो होमबा राबारखौ इरिजारखौनो हरदो गोमोरनोसै आं मेक्से सामथाया मिथिबा बयाखै रायगोन मिथिगोन सोरनो ओमफ्राय खोथानाय बे स्टामसि नांनाय माबाखौ रबरफोरजों माबा आरिफोरजों खोमोरनाय हिरि सारमोन होनबालाय आङो बेलट पेपारखौ गांसे न'आव लांफानो हागोन नामाले मेम'रि टानायनि प्रभु हे नारायण हे जगन्नाथ नों जोंखौ बबे सेन्टाराव हरखो देग्लाय एथ' जाम्बा जाम्बा मेक्से ट्रेक्टराव होबासो गाहाम जागोन रखम बायदि मोनदोंमोनलै आं मेक्से देरहाबा ट्रेक्टर गंसे गंसे मोननायनि होगोन नोंनो UPPL सरकारा ट्रेक्टर गंसे बै फुजायाव ओंखारनाय जेसिबि गारिफोरखौ होगोन दे नोंनो इफोरखौ होगोन दे नोंनो खमसे खम नोङो नांगोलाव थुनानै देरहाब्ला अरिजिनेल नांगोलखौनो मोनगोन ना नोङो मोदला नों भट होखानाय मानसिया मारै ओंखारबाय थादों बेयाव हा ओइ सामथाय मानि दं नांगौ आखाइ होग्रोलाय बुस्लिनि होनांगौ नामा नोंखौ जेटलिनि होनांगौ हा जेटलिनि होनांगौ नामा टनि जानाय होनांगौ हा टनि जानाय बारना जानांगौ नामा माइक टाइसननि सौनांगौ नामा माइक टाइसननि सौगोन कुंफु होनांगौ हा मार्शल आर्ट्सनि होननानै सावलेनि होनांगौ हो निन्जानि होबोगोन जों ओइ नोंसोर इनिफ्राय थांगोन ना हा इनिफ्राय ओंखारलांगोन ना फै बाहेराव दम दंबा दोखो Why are you running?